साहा गेजेरखुसि गामिनि नैबे जोंहा दलं औवानि दलंखौ जोङो गावबा गाव औवा खांनानै बनायदो आरो रायजो राजाया खस्थ'जों दालांखौ बनायदो बेनिखायनो मानगोनां सरकारखौथ' बुङो जोङो अराय सम जोंखौ नायफिना थारमाने इलेक्सन खालामावसो जोंखौ नांगौ जायो आरो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो रोङा मानोना जों बे दलंखौ गोबाव दिननिफ्राय जों हास्थाय मोनाखै आरो जोंनि गासै रायजो राजाया बेखौनो हास्थायो दा दलंखौ थाबैनो जोंनो बनायना होनांगौ होननानै गासै रायजो राजाया खावलायो आरो दा जोंनि दा दलंखौ जानांगौना जानाङा जोंनिया दलंखौ मोननांगौ ना मोननाङा थाबैनो जाफुंनांगौ